नैबेनो नै बाइकफ्रा बेखौनो सालायगोन बेखौनो सालायगोन माने नैबावनो सालायगोन नै बाइकफ्रा देन्जार देन्जारखा नोंथांमोना नुनो हागोन। हेल' लोगोफोर आं दिनै आइफवालि पिकनिक स्पट एन्ड इक' टुरिजमाव दंफैयो। बाव थारमाने अलमस्ट जानो गोनां जि माने प्रग्राम एबा हाबाफारि बे 13 डिसेम्बराव जागोन अलमस्ट कमप्लिट जाबाय। नोंथांमोना फैयोबा बाव नुनो हासिगोन गोबां रोखोमनि बाव जेनेबा हर्स राइड गोबां बिदिनो माने एक्सप' जानाय लोंनाय गासिबो माखासे बर'नि खाद्य जानाय लोंनाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो फैयोबा नोंथांमोना बाव इन्जय खालामनो हागोन। आरो जाय बिथांमोना नायनो गोसो दं नोंथांमोना 13 थारिखआव फैनानै बयबो बाहागो लाफैबानो जाबाय बेखौ खावलायहरनाय थाबाय रायजो। मा नाम होनोमोनलाय फैलाव बसुमतारिखौबो फट'खौ गिदिरनो डेक'रेसन खालामगोन औवानि कालारा मोजां जादोंलै ना आइफवालि पिकनिक स्पट बेबायदिनो खोनानो मोनदों बिथांमोननि बे आइफवालि पिकनिक स्पटआ जागोन प्रग्रामाव दा बेबायदिनो आरोखि ना नै ओरैहाय फैदों जोंहा ब्रादार गेरेमसा बिथांबो फैदों बेवहाय जोंनि मद खाखुवा माने मतलब माने आइफवालि पिकनिक स्पट दखान भलन्टियार पस्ट थाग्राफोरनिफ्राय गासै 25ता जाबाय बिसिनाव 25ता जाबाय ओमफ्राय बे फाइनालि माबाखौ जाजोब्बाय थाखा फैसाबो जाजोबबाय बे खथा जाजोब्बाय ओमफ्राय जोंनि कमिटिनिफ्राय दा बेखौ खथाखौ होनाय जानाय नंलिया जोङो 25तासिम जगार खालामनानै होनाय जाबाय दा बेलाय माथो जागोन बेलाय हटेल जोब टटेल बाव जेन'बा टटेलि बेसेबां जागौ हटेला 25ता गासिबो मोनजोबगोन जानाय लोंनाया मोनजोबगोन फारसेनिफ्राय मोनजोबगोन बे माखासे बुस्थु जुनार बेखौ मोननाय नङा होनाय नङा टटेलि बन्द बेवहाय जोंनि लकेल जाग्राल' थागोन अमा दाउ बोरमा हांसो ना बेखौ मोनजोबगोन आरो एम्फौ माइबा जानि खथा रानना होजोब्बाय बेखौ जोङो कमिटिनिफ्राय बानायना अलमस्ट नै दा आइफवालि पिकनिक स्पट एन्ड इक' टुरिजमनि जि जानो गोनां हाबाफारि बेयो अलमस्ट प्रिपेरेसना दा सोलिगासिनो दं जागासिनो दं नोंथांमोना फैबा नुनो हासिगोन मानसिनो गासैबो नांगौ मानिखौ मोनजोबगोन आरो डेक'रेसनाथ' मोजाङानो जाबाय गुवार ओमफ्राय बेवहाय बे लांदां फोथाराव डेलि बाजार जागोन डेलि बाजार नारें खमला बायदिसिना फानजोबो मैगं गासैबो मोनजोबगोन गासैबो मोनजोबगोन बेनिफ्राय एक्सप' जाबाय नै बेनिफ्राय एक्सप' हाबनायसै एक्सप'नि मेन गेट जाहैबाय एक्सप'नि मेन गेटआ बेनो आरोखि ना नै लोगोफोर दा मावगासिनो दङ दा जों मेन एक्सप'नि लकेसनाव हाबफैबाय आरो नायदो नै ओमफ्राय दा नायदिंबायनानै माबायदि मोनखांदि एसे साजायजेननायावनो माबायदि नोंनि मेगनजों नुथायखौ मोनदों जेन'बा दाथ' आइफवालि पिकनिक स्पट एन्ड इक' टुरिजमनि जि माने जानो थांगासिनो दं बे अलमस्ट माने प्रिपेरेसना दा
जागासिनो दं जोब्बायानो फ्राय ओरैजाय माने कमिटिनि दैदेनगिरिफोर बुंनाय बायदिब्ला ओरैहाय माने एक्सप' जागोन ओरै सराउन्डिंस माने बिदिनो फिसा फिसा दखान जानाय लोंनाय गोबां आइटेम थागोन आरो बिदिनो फैनानै इन्जय खालामनो हागोन एक्सप'फ्राव नोंथांमोना माबाफोर बायनो गोसोबा इउ केन खालामफैनो हागोन जेबो प्रब्लेम गैया लकेल फैसायाव दा नोङो गोजां बोथोरनि माने गानग्रा जोमग्राबो मोनगोन नोंथांमोना फै बायनो हागोन आरो बेनो आं खावलायो बे मिडिया ब्रादारनि सोमोन्दै बयखौबो फैनानै बाव बाहागो लादो जाय जाय बिथांमोना फैनो गोसो दं फैदो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय जाहैबाय मग खाखुवा बानायनाया सोलिगासिनो दं नै बाव माने जेरखम माबाफ्राव मेलाफ्राव जेरखम माबायोना बाइक सालायनाय मा सालायनाय दा सोलिगासिनो दं नै मावगासिनो दं प्रिपेरेसना फ्राय अलमस्ट कमप्लिटआनो जाबायना आदा बे जाहैबाय मटर साइकेल सालायगोन दा बाहाय आइफवालि पिकनिक स्पटआव बेबायदि लाबोदों नै अलमस्ट कमप्लिटआनो जाबाय नै लोगोफोर नोंथांमोना फैबा बाव मटर साइकेल सालायनायखौ नुनो मोनसिगोन आरो नै बेनो नै बाइकफ्रा बेखौनो सालायगोन बेखौनो सालायगोन माने नैबावनो सालायगोन नै बाइकफ्रा देन्जारखा नोंथांमोना नुनो हागोन नैबेनो मटर साइकेल बाइकआ नै सालायगोन बेखौ बेलाय नै मदखुवा दैखरनो बियो नै नों सालायनो हागोन ना आदा बेखौलाय नायफैसाय बेखौ हाथ'वा फंबाय बे जिनिसा थावबो सोआखै माबो सोआखै आरो ड्राइभारफ्राबो फैयाखै इथा एथिया तेल नाय नहय तेल बहरा नाय एजे मोजां दा मोजां बेखौनो सालायगोन बिसोरो नंगौ बेयाव गासैबो नैबेहाय मोजां दा गुरैल' सायोल' खारा बेखौ नै बे यामाहानि दोनथ'ग्रा नै अट'मेटिक खानाय बायदिनि अट'मेटिक बानायनाय बायदि बुस्थु जाजेनबाय ना नोंसोर मावगासिनो बाहाय खामानि मावग्रा नङा दा लकेलनिनोखा जोंबो एसे सालानिसोलै सालानि जाहांबाय नै बावनो सालायगोन मटर साइकेलखौ नै गारि देखायदों बाइक फिसाया बेयावनो सालायखोगोन नै कालचारेल प्रग्रामनि इयो स्टेज जागोन बियो बानायगासिनो जाहैबाय स्टेज कालचारेल प्रग्रामनि थाखाय बानायगासिनो दं अलमस्ट कमप्लिट जाहांबायानो नै बानायगासिनो दं खय थारिखआव जागोन बे कालचारेल प्रग्रामा आदा 13 थारिखआव जागोन मोनायाव मोनायाव जागासिनो ना ओरैनो मिनिमाम 10थासिम 10ता